मोनसे मुंदांखा कम्पानिनि स्नेक्स पेकेटआव मासे गोथै एन्जर मोननाय जादों। सुलुंनि बादिब्ला गुजरातआव सासे हिनजावसाया मोनसे मुंदांखा कम्पानिनिफ्राय स्नेक्स जाखांनायनि उनाव डायरिया जादोंमोन। मिथिनो मोननाय जादों दि हिनजावसाया जाबाय थानाय स्नेक्सनि पेकेटआव मासे गोथै एन्जर दंमोन। बिमा-बिफाया कम्पानिनि बेरेखायै गोख्रों राहा लानो दाबि खालामदों। गुजरातनि मोनसे मुंदांखा कम्पानिनिफ्राय स्नेक्सनि मोनसे सिल खालामनाय पेकेटआव मासे गोथै एन्जर मोननायनि उनाव गिनाय सोमजिखांदों। सासे हिनजावसाया सरासनस्रायै स्नेक्स जागासिनो दंमोन। बे समावनो मासे गोथै एन्जरखौ पेकेट सिंनिफ्राय मोननाय जादों। मिथिनो मोननाय जादों दि हिनजावसाया स्नेक्स जाखांनायनि उनाव डायरियाजों जुजिगासिनो दङ। बे जाथाया गुजरातनि साबरकान्टानि प्रेमपुर गामियाव जादों। हिनजावसानि बिफानि बादिब्ला बिथांनि बिसिया गावनि फिसाजोनो मोनसे मुंदांखा कम्पानिनिफ्राय स्नेक्सनि पेकेट दौगासिनो दंमोन। बे समावनो हिनजावसाया हरखाबै गोबानो हमो आरो नायबिजिरनायाव पेकेटनि सिङाव मासे गोथै एन्जर मोननाय जायो। हिनजावसाया लोमजादोंमोन आरो फाहामथायनि थाखाय दाउद देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नखरा जाग्रा आदार आरो मुलि बिफाननिफ्राय सांग्रांथि गैयैनि थाखाय स्नेक कम्पानिनि हेंथायै गोख्रों राहा लानो दाबि खालामदों।